आयै फिसामान बिदि आंनि बियानिखौलाय बेसेबां खस्थ' नोंसो मदद खालामनानै दिनै जाबाय आं मानसिफोरखौ हेल्प खालामनो लुबैयो बिरादनो ओमफ्राय आंखौसो रायगौना आं अनगोन ना ब्रा र' नों अनाबा सोरथो अनबावनांगौ आं अनखाथारो वेलकाम स' नै दाबो रावबो गैया आरोना ओमफ्राय आं गारि लानानै एसे फास्ट सफैनानै नेगासिनो दं आरोना सोर फैगोन फास्ट नायदिनि सासेल' फैदों दाबो नै नेटवर्कआनो जायाखै बेखायनो खालामनो हायाखै स' हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल आरोबाव मोनसे गोदान भिडिअ दिनै आं हारसिं बेरायदों सासेबो सफैयाखै जि मोसाबाय बियो नै आयौ आयु खुसि जादों नामा मोसालायबावबायसो नै आराम दसे जिरायनानै थांसै दे नोंसिनाव ससिन